थांनाय 15 नभेम्बर अक्ट'बरनिफ्रायनो सासे बर' हिन्जावसा गोमानानै दं। बाक्सा जिल्ला तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय थेथिलिगुरि गामिनि शर्मा बर'नि फिसाजो रेखा रानि बसुमतारी 16 बोसोर बैसोनिया गोमानानै दं। न'खरनि जोथोनगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला गावनि लोगोनि न'आव आलासि जानो होननानै न'खरनि बिमा बिफानो बुंलांदोंमोन। मैयानि समाव गोमाना थानाय रेखा रानि बसुमतारीखौ सिनाय हानाय सुबुङा रङिया रेल स्टेशनाव सासे सिनाय हायै मुस्लिम सेंग्राजों नुदोंमोन होनना न'खरनि सुबुंनो फोरमायनायनि उनाव न'खरनि सुबुंफोरा सिनाय हायै मुस्लिम सेंग्राजोंनो खारफालांबाय खोमा होननानै सन्देह खालामदों। नाथाय दिनैसिम थि रोखा मिथिनो हायाखै। सोरबाफोर बहाबा नुयोब्ला खौरां हरनो थाखाय मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय न'खरनि जोथोनगिरिफोरा गुरैयै खावलायहरदों। मबाइल नाम्बार 8721927645 बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन बहाबाफोर नुसनबायोब्ला। भारत सरकारनि रैखाथि बिबाननि मन्त्रि राजनाथ सिंहआ भारतनि अराय सुथुर पाकिस्तानखौ थांखिनानै गोख्रों रावजों हुमखि होदों। गावनि बिबुंथियाव रैखाथि मन्थ्रिया बुङो दि पाकिस्ताना गावसिनि हिंसायारि आखुथायखौ सोलायनांगौ। जुदि सोलायनो गोसो गैयाब्ला भारतनिफ्राय गोख्रों फिननायखौ मोनगोन। उत्तराखन्ड राज्योआव दावबायहैनाय समाव रैखाथि बिफाननि मन्त्रि राजनाथ सिंहआ हादरनि रैखाथिनि फारसे मावफुंनाय खामानिखौ नायबिजिरहैनाय समाव बेबायदि गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि हिंसायारि नोजोराव उदखारिखौ सीमा ओनसोलजों दैथायहरनाय जम्मु काश्मीराव दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबना गोजोननाय गैयै थासारि खालामनो नाजानायखौ रैखाथि बिफाननि मन्थ्रिया बे बाथ्राखौ बुङो दि भारतआ अरायसम नसुंसे हादरजों गोरोबनानै थाग्रा हादर। जुदि सोरबा सुथुरा भारतनि सायाव गाज्रि नोजोर लाखियोब्ला गोख्रों फिननायखौ होगोन। भारतआ भुटान श्रीलंकानि अनगायैबो नेपाल हादरजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाजादों। मानोना थांनाय समाव नेपालनि सान्थ्रि गाहाय प्रभुराम शर्मानो हादरगिरिया माननि बान्थाखौ गथायदों होनना रैखाथि मन्थ्रिया बुंबावो। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।